मासेबाबो जासि नामाब्रा बेखौनो दाउदै गला होलायनानै एकदमबारे दाउदै होलायनानै बाथोन जानायसो ना मा होनो लोगोफोर हे लोगोफोर नै आं दिनै गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोरा भिडिअखौ जोबोद सिनायलांदो आं दिनै माने जोंनि बैयाव नैबेयाव ना लफायनो फैदों नै लोगोफोरा नायबाय थादो भिडिअखौ आं देखायलांबाय थागोन माबायदि जोङो ना लफायनो नागिरदों नुगोन आरोना जों नैबेयावनो नाखौ लफायगोन आरो बेयावनो भिडिअखौ नायबाय थादो ओमफ्राय माबायदि मोनो मागुर सिंगि मोनगोन ना नायसै जोंना नै लफायग्रायाथ' दंखायो बेयावनो ओमफ्राय आं देखायलांबाय थानोसै भिडिअखौ नायबाय थादो लोगोफोरा ओमफ्राय मानसिफ्रा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टसिम नायाना ओमफ्राय बुजिया बेयावनो ओमफ्राय भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं जागोन आरोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टसिम नायजोब नै जोङो दा ना बोननो नागिरदों नालाय ओमफ्राय नै सासे फंबाया आंना खानस्रि थुगासिनो दङ नै दानायाबो नै फंबाया खानस्रि थुगासिनो दं नै जोंना फंबाया प्रकास बिनि नामा प्रकास आरोना प्रकास बसुमतारी प्रकास नार्जारी नङा बेना नै बेना प्रकास बसुमतारीसो नै ओमफ्राय दान्दाया बेनो जोंना नै लकेलसो नालाय लकेल फिसिंसो नालाय लफायगासिनो दं नै लफायगासिनो नाखौ मोनगोन ना मोना नायनि बबेनि दैयाव बिथिं बोहैयो मागुर सिंगि मोनगोन ना मोना नाखौ थगाय थसोबबाबो लांथारनांगोन दिनै थगाय सोमनानैबाबो लांनांगोन बे नाखौ लफायसे लफायनानै माने मानसिनिफ्राय नायाथ' सैथानसिन जानो हाया बियो थगाय थसिबाबो लांथारगोन आरो जों नाखौ माने जेरैखि जाया जाथारगोन जों माने हुइ ए मालाय ना मोनबाय सानदोंलै बोनगासिनो दं नै लोगोफोर गैयालै नायानो नांथाराखै माथो दासिम गैथ'वा माथो नै लफायगासिनो दं आं नै साना हाब्बाय नोंसो जागोन नामालै मासे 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 नै मासे मोनदों मासे मोनबाय मासे जाथ्रा जाजेनबाय दै नै जाथ्रा जाजेनबाय लोगोफोर नै फार्स्ट जाथ्रा नै नास्राय मासेबाबो जासि नामाब्रा बेखौनो दाउदै गला होलायनानै एकदमबारे दाउदै होलायनानै बाथोन जानायसो ना मा होनो लोगोफोर माने बारा गोलाव भिडिअ खालामबाबो लोगोफोरा नायनो बायोना नायथ्रा माथो बा दिनै आङो बेखिनिखौनो होथ'बाय ओमफ्राय दा जोङो लफायबाय थानोसै मोनगोन ना मोना मा होनो जिखुनु गोलाव जायो नालाय ओमफ्राय लोगोफोरासो गोदान दंबा साबसक्राइब खालामना होदो आरो शेयार खालामना होदो लाइक खालामना होदो होमबा ना थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय